दाथ' गथ'फ्राथ' बिदि है मानो फिसा पाकेट आंखौ नाङा बाबा बाबा नाङा आंखौ मानो फिसा पाकेट बिदि बुंगोन ना। मोननै नांगोन मोननै नांगोन बुंगोन नङाबा आगोलावथ' बिदि। তাৰপিছত ভালকে চেক কৰি। खुलुमबाय गाइस, साहा लोंनो नागिरदों आङो साहा। नै साहा लोंनानै दुब्लियाव थांनांगोन। आलि होनाया जोबाखै, एसे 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 इदि होगासिनो दङ। बे बिस्कुट पाकेटनि बिस्कुट 5 नि बहुद लुकसान दङ। बे बिस्कुटआ लाबोआ माने आं माने बे बिस्कुटखौ जानो लुगैदोंमोन। बे बिस्कुट जाना नायनोसै, बहुद गोबाव जाबाय होननानै दिनै आङो दुखाननिफ्राय दा थांनानै लायनो थांनायमोन। बहुद लुकसान दङ बे बिस्कुटानि। 5 5नि मोनसे पाकेटाव बेयाव सारिथा ना पासथाल'सो थागोन दां। नायनि आं बहुद दिन जायाखै, नङाबाथ' एसे गोलाव दंमोन आगोलाव। दिनै दिनै बहुद बुस्थु दाम बारायगासिनो दङ। दाम बारायना होयो बा दामखौ बिदिनो लाखिना दोनो बा बुस्थुफोरखौ खमायना होयो। नाय बिदिबा जागोन सेस। दाथ' गथ'फ्राथ' बिदि है मानो फिसा पाकेट आंखौ नाङा बाबा बाबा नाङा आंखौ मानो फिसा पाकेट बिदि बुंगोन ना। मोननै नांगोन मोननै नांगोन बुंगोन, नङाबा आगोलावथ' बिदि गुलबाथ' मोनसेनो जायोमोन। नायनोसै पाकेटखौ बिसिनानै सारिथाल', मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै सारिथा। बेखौ जानानै दुब्लियाव थांनोसै जालुंनि। ओंखाम जादों, ओंखाम उखैबाय। आलु बाथोन खान्थाल बेगर, आलु आरो खान्थाल बेगर बाथोन। ओंखाम बाथोन। न'आव थांसै एन्ड आलि हुनाया जोबाखै। आखाइबो बिराद साबाय, जायनाखि थिं साथा लादोंना बे आखायानो बिराद सादों आरोना। बेयो थिखांनांगौ जायो जे खदालजों हा। ओमफ्राय बारा गैला आरोना इथिंनियाबो। इथिंहाय थिंसे दङ आरोना, मोनथामसो आलि दङ। ओमफ्राय बिथिं दङ बेयो खोथिया थुलिनि लाइनाव। ओमफ्राय आरो बिथिंनियाबो दङ आरोना, बिथिंनियाबो दङ एसे, मोनथाम मोनब्रैसो दङ बिथिंनियाबो। एन्ड दिनै फाइन बेलासे जुदि आदायाबो फैबा माने जोबगौमोन, नाथाय बेलासे आदाया फैनो हाया जे फुङावनो बिदि फैयो आरोना आदाया, जे फार्माव जे ब्रयलार फिसाफोरखौ जे खाना दाना दै बिदि होनानै ओमफ्राय फैयो। एन्ड बिदिनो जे आदाया फुङाव फैयो, ओमफ्राय बेलासि फैनो हाया। आंनो फैनांगोन जे कयता हायो बेलासे। दिनै जुदि जोबाबा मानिया गाबोन जोबसिगोन। गाबोनबो जोबगोन ना जोबा, होनो हाबाथ' जोबगोन आरोना। बारा गैला, हालिनि खामानि जोबसिगोन आरो। এতিয়া মই ৰিচাৰ্জ ভৰাই ল'লং। ৰিচাৰ্জ চুবাই। ভিডিঅ'টো দেখাব নাই, তাৰপিছত ভালকে চেক কৰি দেখা পাই যাবি। थ' रिसार्ज सुनो फैनायमोन आरोना बेयाव बाजाराव, ओमफ्राय सुबाय आरो न'आव थांनोसै। बेयाव जिरायनानै भिडिअ आपल'ड होबाय, दासो होबाय भिडिअ आपल'ड। फुङाव होनो हायासै। दसे आलि होबाय, बेनिफ्राय आलि होनानै जे बेयाव जिरायबाय, बेयाव जिरायनानै जे भिडिअ आपल'ड होबाय। भिडिअखौ बेयावनो दिन्थिनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। Thank you वाचिं। जय बर' हारिनि जय।